Welcome back to my Bidawati Dimari vlog channel. Bidawati Dimari vlog channel आइदि थामफेरो ट्राइ खेबसे बरा हरलायबाय नै अमानो आदार होदों अमा माबा आदार हादों अमानि बोरमानि थाइजौ आजां गाजां थाइजौ बोरमा अमानो थाइजौ होयो बांसिन नै मानसिया जाग्रा मानसियानो गैया आयौ अखा बोथोराव बिराद फिस्ला गारनाय जायगायाबो आइदि अमाया जाना बोरै kita देखना उले उमाया खैता दंथाय एकदम हिसाब गैया दालि लाबदो नै र दालिजों बिराद गोथाव गोथाव संना जागोन दिन माखासेबो बुखारबाय नै ओरैबो दं बोरमाखौ दासो हैदों बाहेरायाव होनानै थाइजौआ गोदैथार नै सोरबा जानो लुगैदोंबा नों जागोन नामा मोजां थार अमा बुनाव दै फोरानबा बै सोरनिबा अमा डिस्टार्ब होबाय दं बेखौनो होना हरदोंमोन आं गोदै सोबलु नायनांसिगोन दे माखौबा जानो लुगैबाय जोंना केमेरामेना थाइजौखौ नुनानै जानो लुगैदों होमबाबो र' अमानो होनायखौनो दोननांसिगोन मोजां नायनानै थाइसे जानाय ओंख्रिखौ खिथिना होलाय देखायना होलाय ओरै बरिया फेन्टास्टिक ओंख्रिनो मामोनलाय बसुमतारी मामोनलाय जोंना ओंख्रिया आइदै जोंना बसुमतारीया लोमजागासिनो ब्लगखौ हगारथ'नो मोनाखैमोन थास'खौ देखायबाय माथो एसे गोरालै गरमथार आइदि आजां गाजां जानो लुगैबाय नामा र' थाइसे लोमना हरना आं मोजां नायनानै थास' बिथराइजों नाफामजों जोंहा दिनै सोरबा जानो लुगैदोंबा थास' बिथराइ मैथा नङालै माबासो नाफाम थाम्फैयाबो जि गोसा हरदो आइदै ना गुरनो थांदोंमोन नाया मानैसो मोनबोबाय होमबा बेबो बाथोन जागोन ओमफ्राय र' केमेरामेना जानो लुगैथारबाय बेनो एक्सट्रायै बासिनानै थाइसे लेमना हरनो जोंना हांसोआ बेलेगाव दांदो जासिगोन नामा माबाया मा होनो थाइजौआ नालाय मेरला दं थाइजौ जानोबा रायजोफोर र' सोला नायनांसिगोनलै जानो लुगैनाया हामलायलांला जाबाय माया जानांगौब्रा र'ब्रा थाइसे जानांगोन ना अमाया है माबायाखै आं थाबलियावसो खुबैदों थाम्फै फुलि जाथ'बाय रायजोफोर र' आं एकदम अमा मासेखौ न'निखौनो खुबैफ्लांदों दोनथ' दे